खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। खोला दुम्ब्रुगुरियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बिसुवा उत्सबा थुंगेबाय। चिरांनि फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव अर खामदों। कंग्रेसनि गोदोनाय नावा कर्नाटकआव बोखांजाबाय आरो बिजेपिआ जानांबाय हाफामुवा। थांनाय बोसोरनैयाव आसाम पुलिसआ 1430.22 कौटि रांनि ड्राग्स हमदों बुंदों डिजिपि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि खोला दुम्ब्रुगुरियाव सिलाराय बाक्रायाव कच राजबंशिफोरनि माहारियारि उत्सव बिसुवाया थुंगेबाय। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि कच राजबंशी फरायसा हान्जानि बानजायनायाव खुंफुंजानाय बिसुवा उत्सबनि जोबथारनाय हाबाफारियाव समाजनि थाखाय अनसुंथाइ होनाय माखासे मानगोनां सुबुंफोरखौ साबायखर बावदों खुंफुं आफादा। जोबथारनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलनि हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मोनद' जनगास्टिनि जनजातिकरणनि बागै बिबुंथि लाखिदों। गेवलां मेलनि हाबाफारियाव लोगोसेनो बाहागो लादों बिटिआरनि इएम गौतम दास, झरबक विधानसभा समष्टिनि एमएलए मनोरन्जन तालुकदार, भबानीपुर विधानसभा समष्टिनि एमएलए फनितर तालुकदार, कमतापुर अट'नमास काउन्सिलनि सिइएम गकुल बर्मन, समाज सिबियारि प्रभात बैष्णबमोनजों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। बिसुवा उत्सबनि जोबथारनाय हाबाफारियाव बागुरुम्बा, बिहु, झुमुर कुसान मोसानायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय रोजाबनायजों लोगोसे हांख्रायनाय देंखोगिरिया मेथाइ रोजाबनानै थासारिखौ मेहेरगोनां खालामदों। बेराफारसेथिं बिसुवा उत्सबाव बाहागो लानानै कच राजबंशी फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कपिल देव सिंहआ लकसभा बिसायख'थिनि सिगां जनजातिकरणनि मोनथाय होआब्ला गिख्रंथाव सोमावसारगोन होननानै हुमखि होदों कपिल देव सिंहआ। आरो लोगोसे कच राजबंशी ओनसोलाव बिजेपि हाथाव कमतापुर बासाव आन्दोलननि हाबाफारि लागोन होननानै मुंख'नानै कच राजबंशी ओनसोलाव बन्द खालामनानै होनायनि खोथा बुंदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेंखनाव फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'खौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा अर सावनानै होदों। शुक्रबारखालि बिलिफांनि 9 रिंगासो समाव बे जाथाया जादों। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो जायगानि रायजो राजाया फैनानै अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय अरखौ खोमोरनो हानाय जायाखैसै। उननि समाव अर खोमोरग्रा दमखल गारिया सौहैदोंमोनब्लाबो बे समाव अरा खामखांजोब्बायमोन। अर सावग्रा दुथांखौ थोंजोङै रावबो नुवाखैमोनब्लाबो नाथाय जायगानि सुबुङा सासे खर' गाज्रि सुबुंखौ सन्देह खालामदों। मानो होनोब्ला बै जायगायाव जायगानिनो सासे 23-24 बोसोर बैसोनि खर' गाज्रि सुबुङा गोदाव सोरावै बै जायगायावनो थाबाय थाखायोमोन। बे जाथायाव फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादा थोंजोङै रावनिबो मुं लायालासे फानबारि थानायाव एफआइआर होबाय होननानै मिथिहोदों। जाथायखौ मोजाङै मिथिनो थाखाय बिजनी बेंखनारि खुंथायनि खुंथायगिरियाबो बै जायगायाव थांथारनानै खौरां लाहैदोंमोन होननानै मिथिहोबावदों। अदेबानि माबोरै जाथाया जामारदोंमोन बेखौ पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो रोखा जासिगोन। सोलिफु बोसोर 2023नि कर्नाटक विधानसभानि जेनेरेल बिसायख'थियाव कर्नाटकनि रायजो राजाया बिजेपि दोलोखौ नेवसिनानै कंग्रेस दोलोखौ आजावदों। खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि दोलोआ 224 विधानसभा मासनि गेजेराव मोन 64ल' मोननो हादों। गुबुन फारसेथिं कंग्रेस दोलोआ 113 आरो कंग्रेसनिनो एलायन्स दोलो जेडीएसआ 20 मोननानै गासै 133 मासि आवग्रिनानै कंग्रेसनि दैदेननायाव सोरखार दानो हानाय जाबाय। कंग्रेसनि दैदेनगिरि सिद्धारामायानो कर्नाटकनि गिबि मन्थ्रिनि मासिखौ मोनगोन होननानै रोखा जाबाय। गुबुन फारसेथिं बिजेपि दोलोआ गावसोरनि जेननायखौ सिमान लानानै गिबि मन्थ्रि बसवराज बमाया बुंदों दि जों जेननायनि जाहोनखौ नायबिजिरगोन आरो गोरोन्थिफोरखौ सुस्रांनो नाजागोन। ओजोंहाय जम्मु काश्मीरनि नेशनेल कनफारेन्स दोलोनि आफादगिरि अमर फारुकआ बुंदों दि कर्नाटकनि बिधानसभा बिसायख'थियाव जोबोद गाज्रि जेनखांनायनि उनाव बिजेपि दोलोआ फैगौ समाव जम्मु काश्मीरनि इउनियन टेरिटरियाव बिसायख'थि खुंनो गोहो मोननाय नंलिया।
आसाम पुलिसनि गाहाय एबा DGP JP सिंहआ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों दि थांनाय 2 बोसोराव आसाम पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों आरो हाबा मावबोदों। DGP JP सिंहआ बुंदों दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम पुलिसआ गासै 1430.22 कौटि रांनि ड्राग्स हमनो हादों। आरो लोगोसे गासै सा 9309 ड्राग्स पेडलारखौ एरेस्ट खालामनो हादों। दुलाराय आसामाव नारकटिक ड्राग्स साइकोपेट्रिक साबस्टेन्स आयेन बायदियै गासै मोन 5580 केसआव रेजिस्टार जादोंमोन। पुलिसआ थांनाय 2 बोसोराव जब्द खालामनायफोरा फारियै हेर'इन 239 किल'ग्राम, गान्जा 71,902 किल'ग्राम, अफियाम 283 किल'ग्राम, साइकोपेट्रिक टेब्लेट 98.6 लाख, फेन्सिडिल कफ सिराप 4.78 लाख बथल, कान्नाबिस 214 किल'ग्राम, ककिन 40 किल'ग्राम। बेनि अनगायैबो पुलिसआ गासै 648 बिगा हायाव अफियाम आबादखौ फोजोबस्रांदों आरो 32 बिगा हायाव कान्नाबिस आबादखौ सावनानै होदों। जायफोरा ड्राग्स जानाय आरो फाननायाव एडिक्टेड जानाय बेसोरखौबो गासै 26 सा पुलिसआ हमनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।